क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गाहाम हामलायनायखौ गासैबो जोंनि आसामनि बर' फिसाजों लोगोसे सम्पूर्ण भारतबासिनि सिम 75 भारत उदांस्रि सान 15 आगष्टनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। जिल्ला आफादनि जानानै जोङो बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे 13 बोसोर बैसोनि सिङाव नैथि खेबनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जोङो उन्दै उन्दै गेलेगिरिफोरखौ थुलुंगानाय मोनसे गेलेनाय बिथिङाव जावरिखांनाय लाबोनो थाखाय जोङो मोनथाम महकुमानि सिङावहाय जोलुर बादायलायनायखौ जोङो बेखौ खुंनाय जादों। गसाइगाव दिनै साब डिभिजननि बे कसुगाव पाब्लिक हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथारावहाय थांनाय 10 आगष्टनिफ्राय जागायनानै दिनैहाय नैथि सान। दा दिनै जोङो बेनि गेजेरजों बेखौनो जोंनि गोबां गामियावहाय गोबां मोजां मोजां गेलेगिरिफोर दङ। जाय गेलेगिरिफ्रा दिनैनि थारिखआवहाय बिथांमोनहा माने उन्दैनिफ्राय माने गेलेनो बिथांमोना गेलेनानै जे गावखौ सासे मोजां सासे गेलेगिरि महरै गायसनहैनो हायो। दा बिथांमोनहा बेखौहाय दिनै उन्दै समाव बिथांमोनहा मोजाङै मिन्थिया। बेबायदिनो जोङो गेलेगिरिफोरा दिनैनि थारिखआवहाय गामियावहाय माने प्लेटफर्म गैयैनि थाखाय बा ओनसोलाव प्लेटफर्म बेबायदि मोनसे बेबायदि टुर्नामेन्ट गैयैनि थाखाय जोंनि गेलेगिरिफ्रा बेवहायनो माने गोमालांफिनो। दा जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गेलेनाय बिथिङाव मोनसे रेभलिउसन जावरिखांनाय लाबोनो थाखाय बर'फोरनि गेजेरावहाय जों मिथिगौ जे भारतनि हादरनि सा सानजा रायजोआवहाय गेलेनाय बिथिङाव जोबोद आखा फाखा फारफ्रोमबो बिथिङाव जेखि इभेन्ट्सआनो जाया मानो बेवहाय जोंनि गेलेगिरिफ्रा माने भारतनि सा सानजा रायजोनि गेलेगिरिफ्रा गोबां माने बिथिङाव गेलेनानै दिनै भारत हादरनि थाखाय बा जोंनि रायजोनि थाखाय दिनै मेडेल लाबोनानै होफैनाय बा मुं आरजिनाय बेखौ जों नुनो मोन्दों। दा दिनै सा सानजा रायजो होननानै बुङोबा दिनै बर'फोराबो दिनै गेलेनायाव खम नङा। दा बेबायदिनो गेलेनायाव सिगांनि समाव जों गोबां नुदों। दिनै हलिचरन नार्जारी, दुर्गा बर' आरो दिनैनि थारिखआवहाय उन्दै उन्दै लाइमोनफ्रा दिनै गेलेनानै गावखौनो सासे प्रफेसनेल फुटबल गेलेगिरि हिसाबै बा गावनि मुंखौ दिनै आरजिनायजों लोगोसे गावखौ गायसननानै लानाय आरो बर' हारिनि सुबुं सम्पद हिसाबै जोङो मोनहैनो हादों। दायो जाय गेलेनायगिरि बिथांमोनखौ जोङो दिनै नायदों बिथांमोनहा जोंनि इयुन जेनेरेसननि सासे सुबुं सम्पद, जोंनि बर' हारिनि धोन आरो भारत हादरनि बियो सुबुं सम्पद हिसाबै जोङो नुदों। दिनै बिथांमोनखौ जोङो प्रपार गाइडजों आरो मोनसे गाइड होनानै बिथांमोनखौहाय जोङो लानानै थांनायनि जोंनियाव मोनसे दिनैनि थारिखआवहाय बिनि गोनांथि दङ। ओंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गामि लेभेलावहाय गामि सिङावहाय दख'रानि सिङावहाय जोंनि गेलेगिरिफोरखौहाय थुलुंगा होनायनि थाखाय जोङो बेबायदि हाबाफारिखौ दिनै रनसायदों। जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा मोनसे गेलेनाय बिथिंबो गावखौ माने बावसोमनानै गेलेलांनो हायो। दिनैनि थारिखआवहाय जाय गेलेनाय भारत हादरा ओरैबायदि मोनसे हादोर जे गेलेगिरिफोरखौ ओरैबायदि मोनसे सनमानिक होनाय। दा ओरैबायदि जाय गेलेगिरिफ्रा दिनै आसामावहायबो जोंनि रायजोआवबो जोंनि गेलेगिरिफोरखौहाय थुलुंगा होनाय आरो जाय अलिम्पिक गेम गेलेहैनानै दिनै मेडेल लाबोनो हानाय बा एशियान गेम गेलेनानै दिनै मेडेल लाबोनो हानाय बा नेसनेल गेलेनाय। दा बे बिथिङावहायबो जायफोर गेलेगिरिफोर बिथांमोनखौ दिनैहाय माने साख्रि बाख्रियावबो दिनै डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट होनाय बेखौ जों नुनो मोन्दों। दा बिनि थाखायनो दिनै फुटबल गेलेनाया बियो गावनि जिउखौ दानायल' नङा, दिनै बियो देहानि आरो फारफ्रोमबो बिथिङाव बियो हारिखौ सिनायथिनाय आरो गावखौ गोजौ लेभेलाव दिखांनाय। दा ओंखायनो जोङो दिनैनि थारिखआव बिथांमोनखौ बुङो दिनै बिथांमोनखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होनानै मोजां लेभेलजों लानानै थांबाय थायोबानो बिथांमोना जोंनि जाथिनि, जोंनि हारिनि आरो हादोरनि सुबुं सम्पदजों लोगोसे बिथांमोना जोंखौ गोजौ लेभेलावहाय हारिखौ दिन्थिनायनि मोनसे बिदिन्थि हिसाबै बिथांमोना जानानै थाहैगोन। लोगोसे जोङो हारिमु बिथिङाव बायदि बायदि दिनै पारफरमेन्स खालामनानै दिनै बिथांमोना गावसिनि टेलेन्टखौ देखायदों। जोंनि बर' हारिनि जाथिनि बिथांमोना अक्सिजेन जाय सासे सुबुं हिसाबै जोङो दिनै अक्सिजेनखौ लानानै जों थांनानै थायो। जोङो हारिखौ गोजौ फारसे दिखोनो थाखाय, जाथिखौ गोजौ फारसे दिखोनो थाखाय जोंनो मोजां मोजां स्टार्ट बा टेलेन्टेड बा जोंनो हारिनि सुबुं सम्पद नांगौ। जेरैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो जेरै गेलेमु बिथिङावहाय हलिचरन नार्जारी, दुर्गा बर'
आरो जमुना बर' अंकसिता बर' दिनै गोबां गेलेगिरिफोरखौ लानानै जोङो गौरब जायो दिनै बिथांमोननि थाखायनो जोङो दिनै जाथिया एसेबाबो जोङो नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलावहाय जोङो गेलेमु बिथिङाव दिनै जों जायगा मोन्दों दा बिनि थाखायनो फैबाय थानाय समावहाय जोङो नैबे उन्दै उन्दै गेलेगिरिफोरखौ जोङो मोनसे मोजां गाइडनि गेजेरजों जायफोर दिनै सेनियर गेलेगिरिफोरनि गेजेरजों बा जोंनि मोजां कच होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ लानानै जोङो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम जों लानानै थांनो हायोबा बिथांमोनाबो हारिनि हादोरनि सासे मोजां गेलेगिरि बा सुबुं सम्पद जाहैगोन दा बिनि थाखायनो फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ जोङो मोजां गाइड लानानै थांनायनि जोंहा दायथ' दङ दा ओंखायनो दिनै बिथांमोनहा जोंनि हारिनि हादोरनि बिथांमोनहा सुबुं सम्पद आरो बिथांमोनहा जोंनि अक्सिजेन दा बिनि थाखायनो बिथांमोनखौ लानानै जोङो इयुनावहाय जोंहा गोबां फोथायनाय दं आसा दङ हारि दानायनि बा जाथि दानायनि दा बिनि थाखायनो जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजा बा ओनसोलनि जोंनि मेलेमजिबि आरो जोंनि गारजेन बा सेनियर गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो आपिल खालामदों बा खावलायदों दा जोंनि ओनसोलावहाय मोनसे गेलेनाय बिथिङाव जावरिखांनाय लाबोनो थाखाय ओनसोलावहाय जोङो मोनसे रेभलिउसन लाबोनो थाखाय जोङो बयबो माने मोनसे गोग्गो समाज दानो थाखाय बा सुबुं सम्पद आरजिनो बा दानो थाखाय जोङो बयबो नाजानांगोन दा बेनि थाखायनो फैबाय थानाय समावहाय जोङो मोजां गेलेगिरिल' नङा गुबुन गुबुन बिथिङावबो जोङो दिहुननो थाखाय जोङो बयबो नाजानांगोन खौसे गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।